बेनिफ्राय इउपिपिएल राजनिति खामानि दिनै जिबनाव मोनसे गेदेर डिसिसन लादों थांनाय समफोराव नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बे आफादनि सासे मावथिमोन आरो बे समाव जइन्ट सेक्रेटारि हिसाबैबो बिबान मोननायमोन दिनै नाथायबा बे आफादा 27 अक्ट'आव थांनाय जानुवारि 27 अक्ट'आव मोनसे गोरोबथा जाखांनायनि उनाव दिनै आफाद हिसाबै आरो बेखौ कन्टिनिउ खालामनायनि मोनसे बेबायदि जेबो जाहोन गैलिया जोंनि थांखि बिथांखियाव जों सफैबाय नाथायब्ला जों आरो जिबननि उननि समाव नैबे इउपिपिएल जितु पलिटिकेल मोनसे हान्जा बे हान्जायाव बाहागो लानानै आरो समाजनि रायजोनि मोनसे कालेक्टिभ एफर्टस बे एफर्टजों खामानि मावलांनो हिसाबै आं गावनो थिरांथा लादों आरो दिनै बेखायनो इउपिपिएलनि सासे सोद्रोमा हिसाबै आं गावखौनो दिनै गथायदों एन्ड आइ एम कमिटेड टु वर्क्स विथ इउपिपिएल बेबायदिनो जों जोंहा मावनो गोनां गोबां हाबा थागोन दायो थांनाय 27 अक्ट'आव जि एग्रिमेन्ट जानानै थांबाय बे एग्रिमेन्टखौ सोरबा सासे सानै सुबुंनि गेजेरजों मावफुंनाय बायदि नङा बेयो मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट आरो बे पलिटिकेल एरेन्जमेन्टखौ मावफुंनो थाखायब्ला जों पलिटिकेलिनो बेखौ हेन्डेल खालामनो नांगोन बेनिखायनो जाय दैदेनगिरि बिथांमोना दिनै इउपिपिएल हिसाबैनो खामानि मावनो थाखाय मोनसे गोख्रों महर होदों आरो मोनसे सासे गोख्रों लिडारशिपनि गेजेरजों जों खामानि मावलांनायाव निस्सय गोबां बिदि गोजोननाय मोनगोन आरो आं आसाबादि जे बे पलिटिकेल दोलोआव खामानि मावफानायाव आंबो सासे गावखौनो सानना लायो जे आं भाग्यबान बेनिखायनो फैबाय थानाय समफोराव जे जिखुनु महत्वआवनो पार्टिनि इन्ट्रेस्टआव आरो रायजो राजानि इन्ट्रेस्टनि थाखाय आंबो गावखौनो खामानि मावलांनो राजि थाम-थिम खालामदों गोजोन्थों বিভিন্ন দল সংগঠনৰ পৰা আশাৰ পোহৰ কঢ়িয়াই আনিব বিচাৰিছে সেই আশাৰ পোহৰ কঢ়িয়াই অনাৰ ক্ষেত্ৰত এজন মই নিজকে সাধাৰণ কৰ্মী হিচাপে মই কাম কৰি যাম বুলি অনুভৱ কৰিব পাৰি ফলে মই নিজকে গৌৰৱ কৰিছোঁ মই বিশেষ একো ক'ব খোজা নাই আজিৰ দিনত মই এজন गोबाव सम आन्दलन खालामबाय एबसुआव थानानै आन्दलन खालामनानै एबसुनिफ्राय ओंखारनायनि उनाव राजनिति पार्टी इउपिपिएलआव जइन जाफैनाय जादों कारना बेनो सामाजिक जिबननिफ्राय सामाजिक जिबनखौ गारनानै जों जेरावबो सोलिनो हानाय नङा आरो एबसुनिफ्राय इउपिपिएलआव हाबनायनि मेन कारना जाबाय बे ओनसोलाव परिबर्तननि गोनांथि जानानै फैदों परिबर्तन नांगौ जोंनो मानोना हाग्रामा महिलारि 15 बोसोरनि उनाव 15 बोसोर सम हाग्रामा महिलारिया बिपिएफ हानजायाव थानानै जिबायदि बे ओनसोलखौ बिटिसि ओनसोलखौ लुन्ठन खालामबाय बिनिफ्राय उद्धार मोनहोनो थाखाय जों इउपिपिएल हानजायाव हाबदों आरो इउपिपिएल हानजाया दिनैनि समावहाय बिराद मोनसे पपुलारिटि गोनां मोनसे हानजा जानानै फैदों बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव बेवहाय हानजाय सुबुंफोरा बेयाव हाबगासिनो दङ एनडिपि प्रग्रेसिभनि मानसिफोराबो बेवहाय दिनै जइन जानानै बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायजों लोगोसे बै ओनसोलाव सोलिबाय थानाय लुन्ठन जि जाख्ल'नाय बे जाख्ल'नायखौ फोजोबनायनि खामानि मावनो बयबो जानजि खाफ्रादों मानोना बे ओनसोलाव दिनै ओरैबायदि सोलिदों केगनि रिपर्ट बायदिब्ला दिनैनि समावहाय आइसिडिएसनि मुङाव बिस्कुट साप्लाय होनायनि नामाव 27 थाखा दामनि जि बिस्कुट बेखौ 45 थाखायाव बिथांमोना देखायगासिनो दङ ट्रेक्टर होनायनि बेनिफिसियारिनि मुङाव ट्रेक्टर होदों खिन्थु ट्रेक्टरनि नामाव मटर साइकेल बेवहाय मोननाय जादों बेबायदि मोनसे लुन्ठन बे ओनसोलाव सोलिगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो प्रिन्टार बायनाय बेवहाय देखायदों प्रिन्टार बायनाय 6,000नि प्रिन्टेड प्राइस थानाय जि प्रिन्टार मेसिन बे प्रिन्टार मेसिनखौ 11,000 सामथिंआव देखायनाय जों नुनो मोन्दों दा बियो आं बुंनाय बाथ्रा नङा बेयो भारत सरकारनि केग रिपर्टआ बुंनाय बाथ्रा दा बेबायदि आरो गोबां दंबावो जों मिथिस्लाबै गोबां बेवहाय केलेंकारि जागासिनो दं बेयाव जाख्ल'नाय सोलिगासिनो दङ आरो बिनिफ्राय जों उद्धार मोननो थाखाय दिनैनि समावहाय उद्धार होनो थाखाय रायजो राजाखौ बिनिफ्राय परित्रान खालामनो थाखाय बिनिफ्राय मुक्त खालामनो थाखाय जों इउपिपिएलआव हाबदों आरो इउपिपिएलआव जों हाबनायनि मेन कारना जा राजनितिक उद्देश्यनि थाखाय जों बेवहाय हाबाखै राजनितिकआ जोंनि उद्देश्य नङा राजनिति खालामनाया जोंनि उद्देश्य नङामोन खिन्थु राजनितिकआव हाबनो थाखाय जों बायद'
बाध्य खालामनाय जादों राजनितिखौ जोङो हाबनायनि मेन उद्देश्यआनो जादों जोंनि बियो पेसाबो नङा बे निसाबो नङा खिन्थु जों बेखौ पाब्लिकखौ सेवा खालामनो थाखाय रायजो राजाखौ सिबिनो थाखाय जों बेयाव हाबफैदों मानोना दिनैनि समाव जोङो कारापसन मुक्त मोनसे ओनसोल बानायनांगौ आरो बेजों लोगोसे जि बिटिआर सुक्तिनि गेजेराव जिखिनि बेयाव अनुष्ठान प्रतिष्ठानफोर फैदों आरो बिटिआर हिसाबै जिखिनि गामिफोरखौ सोसननांगौनि बाथ्रा दङ बै गासै बाथ्राफोरखौ लानानै दिनै जोङो इउपिएल हान्जायाव जों हाबदों आरो इउपिपिएल हान्जाखौ दिनै सक्तिशालि दिनैनि समाव जोङो गासै जायगायाव जों नुनो मोनोबा जोङो दासिम बर्तमाननि स्थितिया बर्तमानसिम जोङो 30टा सिटआव जिखिनानै दंबाय थायो उदालगुरियाव जोङो गाहायै दिनैनि समावलागै 7टा सिटखौ जोङो कनफार्म जानानै दङ आरो मोननै सिटखौ जोङो आवगायगासिनो दङ मोननै सिट जोङो बे मोननै सिटखौबो मोनफुंगोन जोङो 10टा सिटआव साक्सेस जानो हागोन होननानै जों साननो हायो एनडिपिनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल जयेन जानाया बियो जोंनि थाखाय बिराद मोजां सिम्पटम बियो मोनसे गुड साइन मानोना बिथांमोना बेसेबांबा गोबाव हांग्राम खालामनायनि गेजेराव बिटिआर सुक्ति मोनसे खालामफैदों आरो बियो दिनैनि समाव गोजोन थासारिखौ इस्टाब्लिश खालामनायनि मोनसे लामा जोंनि ओनसोलाव मोनसे अस्त्रनि जनजनानि बेयाव सोलिदोंमोन मोनसे संग्राम सोलिबाय थादोंमोन बे संग्रामा दिनै फिनिशिं जाफैबाय आरो बे फिनिशिं खालामखांनायनि उनाव बिथांमोना जोंनि सामाजिक जिबनाव जि बाथ्राफोरखौ बिथांमोना पाब्लिक लेभेलाव लानानै फैबाय थादोंमन बेखौ मावफुंनायनि दिनै सम आरो बे समखौ जों बिथांमोननो होनाया जोंनि रायजो राजाफोरनि कर्तब्य आरो बेनिखायनो बिथांमोना दिनै इउपिपिएलआव हाबनानै रायजोफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय ओंखारबोदों आरो बेखौ जोङो इउपिपिएलनि हानजा हिसाबै बिथांमोनखौ जों बरायो